सानै गथ' गोनां साथाम गथ' गोनाङानो गोबां जों गावनि न'खर संसारखौ गारनानै गावनि न'खर संसारखौ माने गाज्रि खालामनानै गुबुनजों खारफालांनायखौ जों नुदों। आथिखाल बर' समाजाव खायफा खायफा बर' आइजोफोरा माने फिसा सासे सानै गोनांफोरानो फिसाय गारनानै गुबुन जाथिनि हौवाफोरजों खारलांनाय, गुबुन जायगायाव थाहैनाय बेबायदि जाबाय थानायनि सायाव गोख्रोङै आबसुनिफ्राय बिथां मानगोनां सारा माबायदि बाथ्रा फोरमायखो भिडिअखौ आं आबुं होनो थांगासिनो दङ। बेनि सिगां सिगां मोनसे बाथ्राखौसो आं नोंथांमोननि गेजेराव बुंग्रोनो सानोखि आं मैयानि समाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना, जे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थाखाय आसामनि गभर्नरजों रायलायनायनि गेजेरजों प्रमद बर'मोना माने बुधबारहालागै सेन्ट्रेलाव सावरायहैनायनि मोनसे ओंखारदों फोसावनाय। दा बेखौ लानानै बुंदोंमोन आङो, माने बेनि गेजेरावहाय खायफाया गोबां राजखान्थि खालामनो हासिगौलाय, माने जासिगोन बेखौ जासिगोनखौ लानानै इन्टारिम गभमेन्ट जासिगोन बेबायदि नाना माना, माने फाइनालानो जायाखै, जागोन जाया जेबो माबा गैया दासिमबो, माने सावरायदोंसो। दा बेखौ लानानै गोबां राजखान्थिनि दोहौ, माने इन्टारिम गभमेन्ट जासिगोन, सोरबाया बहा लिरनाय दङ बेबायदि माखासेखिनि बाथ्रा दान्थेलायनाय जागोनलाय होननानै आं माखासेखिनि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेफोरखौ खुनु बुंलायनांगौनि लाब गैया, जानाय जायिया उननि खोथा, जानोबो हागौ जायाबो हागौ बेबायदि बुंदोंमोन आरो। दा बेवहाय साफा सानैया मा नांखो खिथुआव अर नांखो, माने नेगेटिभ कमेन्ट हरदों आरोखि। आं दा बेनि गेजेरावनो बुंनो सानदों, गासैबो नङा, सानै साथामसो आङो कमेन्टखौ रिमुभबो खालामबाय, आङो बेफोरखौ दोना। बेनि गेजेरावहाय माने बाथ्राया बेनोखि पार्टियाव ओंखारनानै बैबायदि मानसिया जाय नेगेटिभखौल' सानो, पार्टिखौल' लानानै दुग्गायो, गावखौ देखायो, बेसेबांथो मोनजायो, नैबेबायदि बाथ्रा बुंनो सानो एखमबा बुंनांगौ जाथारोब्ला। नाथाय जायफोर पार्टियाव ओंखारग्रा, मोजाङै पार्टि सालायग्रा, थाखाबो मोनगासिनो, बिसोरो माब्लाबाबो बेबायदि बाथ्रा बुंफैया दे। जायफोरा बै गावखौनो एकदम मा लायो, थिफुथला खालामनानै लायो राजखान्थियाव ओंखारनानै, बैफोरबायदि मानसिनिफ्रायसो बेबायदि खोथाया ओंखारो। दा गोलावथार बाथ्रा बुङो, आङो नामबो मेनसन खालामाखै, जायफोरा बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन दा नुदोंब्ला निस्सय बुजिखागोन। दा बाथ्राया बेनोखि आङो गोलावथार बाथ्रा बुंनो साना, रावखौबो सोंखारिनो दोखो दोखो रायनोबो थाङा। दा बेनि गेजेरावहाय नैबे समाव बिथां सारा माबायदि बाथ्रा बुंखो बे बिदिखौसो आं लानानै फैदों। जोबोद दुखु नांथावना आरो लाजिनायबो मोनो। दुलाराय बर' फरायसाफ्रा गोदान बाथ्रा नङा, जोङो 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो जोंनि बिमा बिफा, फोरोंगिरि, दिथागिरि आरो जायफोर समाजखौ बेङो बिथांमोनखौ लानानै जोङो सांग्रांथि हाबाफारि लादों, गामियारि सांग्रांथि हाबाफारि लादों, सोलोंथाइनि हाबाफारि लादों। जों मोनसे फोथायो, जुलि जानाया बे उन्दै गथ'फोरनि गेलेनाय खेला बायदि नङा आरोखि। बेयो जुलि जानाया जाहैबाय मोनसे थैस' थांस' मोननै गोरबोनि गेजेराव गोरोबलायनाय मोनसे, बियो मोजां मोनसे बेन्दों। आं सानो जों नुदों आथिखालाव सानै गथ' गोनां साथाम गथ' गोनाङानो गोबां जों गावनि न'खर संसारखौ गारनानै गावनि न'खर संसारखौ माने गाज्रि खालामनानै गुबुनजों खारफालांनायखौ जों नुदों। आरो बे बेलायाव बांसिन जोङो जोंहा दिल्लीयाव मोनसे इउनिट एबसु दङ, चन्डिगड़ इउनिट एबसु दङ। बै फरायनो थांनाय फरायसाफ्रासो मासाव खनब्रै खनबा बिथांमोना आसामाव फैनांगौ। फैनांगौ जाहोना बेनो, जोंनि आइजोफ्रा सोरजोंबा मिस कल जायो, सोरबा संसार गोनांफ्रानो गुबुनजों मिस कल जानानै बबेबा हारियाना, बबेबा मुम्बाइ, बबेबा नों दिल्ली बेफोरबायदि खारलाबायो आरो बिथांमोनखौ हमनानै जोंनि फरायसाफ्रा न'आव लाबोफिननो गोनां जायो। बे जोंनि थाखाय अत्यन्त दुखु गोनां बाथ्रा। आं दिनै खावलायगोन, बेफोरबायदि थासारिया बन्द' जानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि गामि समाजनि जायफोर दैदेनगिरि दङ आरो बर' हारिनि जायफोर समाजनि दैदेनगिरि दङ, बे बेलायाव गोख्रों नोजोर होनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो नोजोर होदों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों हारसिङै खामानि मावबा जानाय नङा। जों बयबो बे बेलायाव सांग्रांथि जानाय खामानि मावनांगोन आरो जायफोरा संसार जानानै दङ बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय।